deh masih खोनासं deh ininya सानदावनाय आरोना दाखालि नोंसोर नुदों नखरनि बे आगोलि खेंख्रा बोनायखौ ना होमबा दा आरो दिनै सोरबाथ' जेनेबा सानदावफोरा मोजां रोङो नालाय ना जों मा खालामसै सानदावनायखौ एसे रोंसै आरो बिराद मेथड जादों नाला थाम बैलागो मोनसे सानजिमा दोंनियाव सानजिमा दों ना ओमफ्राय जों दा मोनसे सानजिमाखौ जोङो मानो थांगोन सापज मा लाबाय मानो थांगोनबाय ना मानो थांगोन सोरबा डिग्रि सानजोबनायफोरखौ सोरबा रोङा आरो ना रोङाबा जों मा खालामसै दानिया इखौ सिन बोनाय आदबजों जोङो फोरोंनोसै आरो ना आजिनायजों जेनेबा बा न' फार्स्टआव जोङो बाबोगोन आरो मोनसे मोननै मोनथाम ना बाङाय गेप्स दोननानै सारबाय गेप्स दोननानै दा जोङो माथिंनिफ्राय सानबावनांगौ आगदाथिंनिफ्राय सानबावनांगौ न' बे लास्टनिफ्राय सानबावनांगौ माबोरै से नै माने 0 0 दानलायदो आरो न' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 no? Oke, naibe latikwa जोंनिया मा जासिगोन नैया खिन्थु नैयाव फैगोन मिथिबाय ना नैयाव फैबाय नै दब दोनबाय जों न' नै फैबाय होमबानियाव बेसेबां दोङो से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जि जिदाइन जिथाम जिब्रै जिबा जिद' जिस्नि स्नियानो जागोन होनबा न' होमबा से आदार थालायबाय से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जिसे आरो इथिंगालै मोनबो सानजिमा गैला डाइरेक्ट जिसेयानो मिथिबाय होमबा दा 234 सानजाब 5 सानजाब होनाबो 1,070 जाबाय नंगौना होमबा बेबायदिनो बुजिदों जाबाय बुजिदों बुजिलाय